हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय। नै लोगोफोर नोंथांमोना आं दिनैहाय मा मा ओंख्रि सङो बेखौनो एसे दिन्थिलांसैलाय आङो लोगोफोर नायलांदो। लोगोफोर आंहा दिनैहाय खांख्राइजों मैथा बांगाल जानोसै। खांख्राइ सायनो लाबाय आङो। खांख्राइखौ सायखांजोब्बाय संनोसै एबार। नै मेलेमखौ एरख'नानै आलदा दोनदों। खांख्राइ मेलेमजों खांख्राइ मोदोमजों। लोगोफोर आं दा मैथा बांगालखौबो सायनानै सुनानै लाबाय। एबार संनोसै। दिनैबो ओंखाम ओंख्रि संनायखौनो एसे दिन्थिलांसां सनाफोर नोंसिनो। नायलांदो अननानै जोबजासे लोगोफोर। लोगोफोर आं दा सयाबिन बाथोन देग्रोनोसै आरो सयाबिन एवबाय। सयाबिन बाथोन खालामसै। गथ'फ्रा मैथा बांगाल जाया नालाय बिदिनो सयाबिन बाथोन बानायो आरो। सयाबिनखौ एवनानै लाग्रोबाय आङो। ओमफ्राय मैथा बांगाल संसै बेखौ खांनानै। सयाबिनखौ खांनानै मैथा बांगालनि थाव सेरबाय। खांख्राइया एसेल' नालाय आं ना गोरानखौबो एसे होगोन। ना गोरानखौ एसे एवस्रोग्रोनोसै। ना गोरान एवनाय जाबाय। बेखौ होनानै आं दा खांख्राइखौ होनानै जमा एवफिनसै। मैथा बांगाल खांख्राइ ना ज' एवनोसै। सयाबिन बाथोनखौ देबाय आङो। खांख्राइ एवनाय जाबाय दै होबाय आङो। एसे मोनबाय थाथोंसै। आं दा मैथा बांगाल खांख्राइ ना गोरान संनाया मोनबाय। खांख्रिखला भाजा आलु संबाय। आलु खांख्रिखला नाङा लोगोफोर। आंना खान्थाल बेगर बाथोनाबो मोनबाय। रुनानै देनानै एवथ्रमफिनबाय आरो। दालियाबो मोनबाय। दालि जहल बानायबाय एसे। खान्थाल बेगर बाथोन